हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आरोबाव फिन स्कुलार टिउसन सेन्टार इउटुब चेनेलावहाय बरायना लाबावनाय जाबाय। जों दायो बे भिडिअ सावरायगोन आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट ग्रेड 3 आरो ग्रेड 4 नि थाखाय ससियेल साइन्सनि सायाव जों सावरायगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां। जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक शेयार कमेन्ट खालाम आरो बेजों लोगोसे जायफ्रा चेनेलाव गोदान दासिमबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै बिथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय। बेवहाय फार्स्ट कुइसनाव दङ जोंनिया रकि हाजोमालारिया बबे हादरमायाव दं? रकि माउन्टेन्स आर लोकेटेड इन बा माउन्टेन रेन्ज ना बेवहाय हाजोमालारि रकि माउन्टेन्स आर लोकेटेड इन माने गाहायनि बबे हादरमायावहाय रकि हाजोमालारियाहाय दङ बेखौहाय सोंदों। होमबा मा जागोन जोंनियावहाय अपसनाव दङ एसिया, बियाव दं इउरप, सियाव दं आफ्रिका, डियाव दं सा आमेरिका। ओमफ्राय एन्सारा मा जागोन सा आमेरिकायावहाय ना। होमबा रकि हाजोआव बेवहाय दङ सा आमेरिकायावहाय लोगोफोर। दानिया नैयावहाय नायदो मा दङ 2 नाम्बार कुइसनावहाय बुहुमनि लावसिन नील दैमाया बबे हादरमायाव दं? द वर्ल्ड लंगेस्ट रिभार नील इज इन व्हिच कन्टिनेन्ट होनना बुंदों बेवहाय। होमबा अपसनखौ नायदो अपसन एआव दङ इउरप, बियाव दं एसिया, सियाव दं आफ्रिका, डियाव दं खोला आमेरिका। माबायावहाय नील दैमायाहाय बबेयावहाय दङ बबे हादरमायावहाय? होमबा एन्सारा जागोन अपसन नाम्बार सि आफ्रिकायाहाय। दानिया फैदो लोगोफोर नेक्स्ट कुइसनावहाय। नेक्स्ट कुइसनाव दङ बुहुमनि लावसिन हाजोमालारिया जाबाय द लंगेस्ट माउन्टेन रेन्ज इन द वर्ल्ड इज मा दङ अपसनावहाय इउराल, बेनिफ्राय एन्डिस, बेनिफ्राय हिमालया, बेनिफ्राय आल्पस। होमबा लोगोफोर एन्सारा जागोन जोंनियाहाय अपसन नाम्बार बियाहाय एन्डिस। एन्डिस हाजोमालारिया जाबाय बुहुमनि मादावनो बयनिख्रुइबो लावसिन हाजोमालारि। दानिया नेक्स्ट कुइसनखौ नायदो। नेक्स्ट कुइसनाव दङ मा दं बेवहाय गाहायनि बबे मोनसे लैथोमाया इंराजि हांखो एस बादिफ्राम माने व्हिच ओशन इज एस शेप ना। बेवहाय नोङो जे बबेयो एस महरनि आरो ना बबे लैथोमायाहाय अपसनाव दङ प्रशान्त लैथोमा, बियाव दं भारत लैथोमा, सियाव दं आटलान्टिक लैथोमा, बेनिफ्राय डियाव दं सा लैथोमा। होमबा लोगोफोर एन्सारा जोंनिया मा जागोन बेवहाय अपसन नाम्बार सिया जागोन आटलान्टिक लैथोमा। आटलान्टिक लैथोमाया इंराजि हांखो एस महर बादिफ्राम बियो ना। बेनिफ्राय नेक्स्टआव दङ मेरियान दैग्रंआ बबे लैथोमायाव दं? इन व्हिच ओशन इज मेरियाना ट्रेन्च लोकेटेड? होमबा मा जागोन बेवहाय अपसनाव दङ प्रशान्त लैथोमा, बेयाव दं भारत लैथोमा, सियाव दं आटलान्टिक लैथोमा, बेनिफ्राय डियाव दं सा लैथोमा। होमबा एन्सारा जागोन जोंनाहाय अपसन नाम्बार एआहाय प्रशान्त लैथोमा। बे प्रशान्त लैथोमायावहाय माया दङ मेरियान दैग्रंआहाय दङ। दानिया नेक्स्ट कुइसनाव फैदो। नेक्स्ट कुइसनाव दङ आल्पस हाजोमालारिया बबे हादरमायाव दं? आल्प्स माउन्टेन रेन्ज इज लोकेटेड इन व्हिच कन्टिनेन्ट होनना बुंदों बेवहाय ना। होमबा अपसनाव दं जोंनियावहाय इउरप, एसिया, आफ्रिका, खोला आमेरिका। होमबा एन्सारा मा जागोन बेवहाय इउरपआवहाय दङ। आल्प्स जिनाखि माउन्टेन रेन्ज बेयोहाय अबाव दं होनदों बबे हादरमायावहाय इउरप हादरमायाव दं। दानिया नेक्स्ट कुइसनाव दङ सोरखौ विष्णुगुप्त मुङै मिथिबावनाय जायो? होमबा एन्साराव दं चन्द्रगुप्त, समुद्रगुप्त, चाणक्य, अशोक। होमबा माया जागोन एन्साराहाय जे मा होनदों कुइसनाव होनदोंमोन सोरखौहाय विष्णुगुप्त मुङै मिथिबावनाय जायो ना। होमबा माया दङ चाणक्य। होमबा एन्सारा मा जागोन चाणक्यआहाय जागोन बेवहाय अपसन नाम्बार सियाहाय चाणक्यखौ विष्णुगुप्त होननानैबो मिथिबावनाय जायो। नेक्स्ट कुइसनाव दङ कुइसन नम्बर 8आवहाय मा होनना बुङो भारत हादराव गिबियाव खुन सिनि कल एबा दामिनसालिखौ माब्ला गायसनदोंमोन? इन व्हिच इयार वाज इन्डियान्स फार्स्ट कटन टेक्सटाइल इन्डास्ट्रि सेट आप होननानै बुंदों जे माब्ला भारतआवहाय गिबिसिनै खुन सिनि दारिमिनसालिखौ फसंदोंमोन एबा गायसनजेनदोंमोन। होमबा अपसनाव दङ 1818, बेनिफ्राय 1821, 1819, 1823। होमबा एन्सारा जागोन जोंनियाहाय अपसन नाम्बार ए 1818आवहाय गिबिसिनै भारतआवहाय खुन सिनि दामिनसालिखौहाय गायसनदोंमोन। बेनिफ्राय नेक्स्टआव दङ कलम्बासआ माब्ला आमेरिकाखौ दिहुनदोंमोन ना। व्हेन डिड कलम्बास डिस्कभार आमेरिका? होमबा अपसनाव दङ 1498,
1563 1458 1492 ओमफ्राय एन्सारा जागोन जोंनियाहाय जे कलम्बासआ आमेरिकाखौ बेसेबां मायथाइयावहाय संनानै दिहुनदोंमोन बा दिहुनदोंमोन बेवहाय होमबा एन्सारा जागोन 1492 अप्शन नाम्बार डियाहाय कारेक्ट एन्साराहाय 1492 आवहाय कलम्बासआहाय आमेरिकाखौ दिहुनदोंमोन डिस्कभार खालामदोंमोन बेयो ना बेनिफ्राय कुइसनाव दङ 10 नाम्बारावहाय पर्तुगिस नाबिक भास्क' दा गामाया भारतआव माब्ला दै लामाखौ दिहुनजेनदोंमोन माब्ला माने भास्क' दा गामायाहाय भारतआव दै लामाखौ माब्ला दिहुनजेनदोंमोन अप्शनाव दङ 1489 1499 1498 1450 होमबा बेवहाय एन्सारा जागोन जोंनियाहाय कारेक्ट एन्सारा अप्शन नाम्बार सि 1498 आव मा खालामदोंमोन पर्तुगिस नाबिक भास्क' दा गामायाहाय भारतआव फैनाय जेनाखि दै लामा बेखौहाय दिहुनजेनदोंमोन ना भारतआवहाय दै लामाखौहाय दिहुनजेनदोंमोन होमबा लोगोफोर दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार कमेन्ट खालाम बेजों लोगोसे जायफोरा चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय गोजोन्थों